बिथांनि बराय बिबुंथि लोगोसे पान्जाब आफादनि बिबानगिरि बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत सरगियारि बिथां बे धोरोमारि ओंथि गोनां दिनैनि बे जौलां मेलनि गाहाय बुंथिगिरि श्री मनरन्जन ब्रह्म गाहाय फोसावगिरि दुलाराय ब्रह्म धोरोम फोसाव आफाद दिनैनि बे हाबाफारियावनो लेङाइ गाहाय आलासि नोंथांमोननि जोबोरैनो आंगो आंनि बिदा गेदेर महरै श्री अमरेन्द्र ब्रह्म आरो बे जौसाङाव जिरायनाय बयनिख्रुइबो बैसोगोरासिन बयनिख्रुइबो फुजिजाथावसिन ब्रह्म धोरोमखौ बर' हारिनि गेजेराव फोसावनायाव धोरोमनि खामानि मावनायाव बिथांखौ बैसो होबथानो हायाखै बयनिबो फुजिजाथाव श्री बिलास महन बसुमतारी गेदेमा बिथां बे हाबाफारिखौ जोबोद ओंथि गोनां आरो मेहेर गोनाङै आब्रुथि बानजायना होनाय बानजाय आफादनि गासै बिबानगिरि नोंथांमोन बे जिरायसालियाव जिरायनाय गासैबो आलासि गेदेमा नोंथांमोन बेवहाय गोबां आलासिफोर दङ आं मुंखौ लानो लुबैयाखिसै निमाहा बिदों बिथांमोननियाव आरो बेजों लोगोसे जोंनि बे सायनासालियाव जिरायनाय ब्रह्म धोरोम सिबियारि मानिजाथाव गेदेमा रायजो राजा सानसुमै मेलेमगिरि अनजालु अनजालि फरायसा फरायसुलि नोंथांमोन आं मोनसे बिराद गिदिर धर्म सम्पदाव गोलैदों बेयाव फैनानै दिनै आं मालाबाबो सानाखै आं बेवहाय बिबुंथि होनांगौ होननानै आङो हाबाफारिखौ नायदों नायनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों जे बेवहाय माखासे धोरोमगुरु बिथांमोननि बोसोन बिथांमोननि बिबुंथिखौ आं बेवहाय खोनानो मोनगोन आरो बेनिफ्राय आं गोबां बाथ्राखौ सोलोंनानै लागोन नाथाय आं दायो बिबुंथि होनांगौ होननानै बुंनाय लोगो लोगो आङो बिराद गोसोआव उगुल थुगुल नांदों मानोना आं साखाफारा नङा बेनि गेजेरावबो नोंथांमोनखौ नुनानै रंजानाय मोनदों आरो गोसोआव मोनसे थुलुंगानाय मोनदों दायित्वखौ होबाय जेथिया माबा मोनसे बुंनांसै आरो मोनसे गुबुन आंनि जारलाया जाहैबाय आं जाबाय बर' थुनलाइ आफादनिसो बिबानगिरि जोंनि हारिनि राव थुनलाइ जोंनि हारिनि सिनायथि जोंनि हारिनि थामोनथा जोंनि हारिखौ जों बोरैहाय इयुनाव लांगोन बेफोरनि सोमोन्दै जोङो खामानि मावो बेखायनो जोंनि साननाय जोंनि बुंनाय निश्चय धोरोमारि फोरोंनाय धोरोमारिनि बोसोन धोरोमारिनि जि माखासे सान्थौ सानस्रि गोबां फाराग जायो बेखायनो आं निमाहा बिखादों माबाफोर जुदि गोरोन्थि जायोबा नोंथांमोना निमाहा होगोन आरो बेबो जाबाय मा धोरोमारि जि मोनसे आबेग आरो अनुभूति बे गोरलै बाथ्रा नङा सोरनिबा बिबुंथिनि गेजेरजों जुदि सोरनिबा गोसोआव जुदि आघात होयोबा बेयो खिन्थु गोरलैयै लाजाया आरो आं बायदि सासे बिबानाव थानाय बिबानगिरिया जुदि गोरोन्थि बुङोब्ला बे आरो बांसिन गिदिर बाथ्रा जायो दा नोंथांमोनजों आङो लोगो मोनलायबाय थानायाथ' दिनैल' नङा आं लोगो मोनबाय थादों नोंथांमोननि जिल्ला
आफादनिफ्राय आंखौ फ्राय लेंबाय थायो आरो जेब्ला आङो बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबानाव आंखौ सायख'नाय जायो बेनि उनाव आंखौ गिबिसिन बरायहैनाय धोरोमारि आफादा जाबाय ब्रह्म धोरोम आफाद उदालगुरि जिल्लानि जेब्ला बेबायदि जोङो हारिनि माबा मोनसे मावनो लानायाव जोंनि रायजो राजानि अननायखौ जों मोनो जों थुलुंगानाय मोनो जोंनि गोसोआव जों बोलो मोनो बेखौ लानानैनो जों खामानि मावो दिनै बर' थुनलाइ आफादनि जि खामानि बेयो बांनायनिफ्राय बांदों बर' थुनलाइनि खामानि मावनाय बे हारि दानायनि खामानि थुनलाइ आफाद हिसाबै जोङो जोंनि खामानिखौ मावगोन नाथाय धोरोमारि आफाद हिसाबै जोंनि धोरोमाव जायफोर बिबानाव लानानै खामानि मावदों बिथांमोनहा खामानिखौ मावलांबाय थागोन नोंथांमोननि खामानि मावनायानो हारिनि खामानि मावनाय जोंनि गेजेराव गुबुन गुबुन धोरोम गोबां दङ बेफोर धोरोमनि गेजेराव जों रायखांनो हायो दिनै बाथौ धोरोमनि बाथ्रा बुंनो हायो जोङो ब्रह्म धोरोमाथ' थाखाबायानोसै बाथौ धोरोमा दिनै मोनबेसे दालाय दङ नोंथांमोना मिथिना मिथिया क'क्राझारावनो बाथौ धोरोमनि दालाया गासै 38सो दं 38 नोंथांमोना साननानै गोब्राब मोनदोंना नंगौना नङा होननानै 38सो आङो मोनसे न'खराव थांदोंमोन आरो बिथांनाव सोंदों जे नोंथांनि बाथौआ माबायदि आं नुनो एसे आलादा नुबाय अब्ला बियो बुंबाय थुलुंसि राजा बाथौ थुलुंसि राजा बाथौ थिग बेबायदिनो गोबां माने गाव जेखौ लुबैदों गाव जेरै हास्थायदों बे रोखोमनिनो माने बाथौ धोरोमखौ बोखाव गोदाय जोङो 38नि बारा जों मोननो हायो गाहायै मोननै आं दहाय एसे आगोलाव जेब्लानाखि बहाय जिरायदोंमोन जोंनि मानिजाथाव बयनिबो सिबिजाथाव फुजिजाथाव आदा लखेश्वर ब्रह्म बिथाङा सुंखुमादों ब्रह्म धोरोमाथ' थिगानो दं गावनायथ' गैया बिथाङा आंनो खोन्थादों जे मोननै जानानै दङ दा जोंहा मा जायो जेब्ला जोंनि हारिनि सोमोन्दै सोरबाया मिथिनो फैयो सोलोंनो फैयो बुजिनो फैयो जेब्ला जोङो खोन्थागोन जे जोंनि हारिनि गेजेराव बाथौआनो 39था दङ जों बबे मोनसेखौ बै मानसिफोरनो खोन्थागोन देलाय जोंनि हारिनि मोनसे डिस्टिंक्ट मोनसे आइडेन्टिटि थानाया मोजां होननानै आंनि गोसोआ बुंदों सोरबा साफा सानै दैदेनगिरिया जुदि बिथांमोना गावनानै दङबा आं सानो जोंनि धोरोमनि स्वार्थआव जोंनि हारिनि स्वार्थआव बिथांमोना जयै थानानै खामानि मावनायाव निश्चय जेबो उसुबिदा जानाय नङा होननानै आं सानो बेखायनो दिनैनि गेजेरावबो आं खावलायो जोंनि ब्रह्म धोरोमावबो जुदि बिदि मोननै जानानै दङब्ला जों मानो मोनसे जानानै खामानि मावनो हाया बेखौ आं दिनै जिहेतु बहाय देरसिन मोनसे धोरोमारि मोनसे जौसां जोंनि दैदेनगिरि बिथांमोना दङ बिथांमोनानो जोंनि बयनिख्रुइबो फुजिनांसिन सिबिथावनासिन सुबुं आरो आं सानो बिथांमोना जेब्ला गोसो मोदोम होनानै जिउ होनानै बे बिथिङाव खामानि मावगोन निश्चय बियो जाफुंसारैनि बाथ्रा थानाय नङा दानिया ब्रह्म धोरोमा आथिखालाव मा बिथाथियाव दङ आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै गुबुन गुबुन धोरोमनि गासैबो जायगायाव थांनानै बिबुंथि लाहैनो गोनां जायो बिबुंथि लाखिहैदों नाथाय
जाय धोरोमनि गेजेरजों हारिनि सिनायथिखौ गायसनजादोंमोन, जाय हारिनि गेजेरजों जोंनि जि मोनसे बिथा, बे बिथाखौ जोङो बानायनो हादों। नोंथांमोना बे धोरोमखौ दिनै आसामावल' सिमा खालामनानै लाखियालासिनो, दहाय आंनि लोगो सतेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंदों नोंथाङा दिल्लीनि बाथ्राखौ रायखांनो हायो। जेरै नोंथांमोना ब्रह्म धोरोमनि सोमोन्दै, गुरुदेबनि सोमोन्दै, गुरुदेब कालीचरण ब्रह्मआ सोर, दिनै बिनि सोमोन्दै नोंथांमोना दिल्लीयावबो थांनानै दिल्लीनि मानसिफोरनो मिथिहोनाया बिराद गिदिर जाफुंसार। सासे धोरोम गुरुआ सिमा थाया। जेरै असमियाफोरनि गेजेराव शंकरदेव, माधवदेवआ खुनु सिमा गैया। जोंनियावबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि फोरोंनाय, बिथांनि बोसोन, बिथांनि बाणी, बे बाणीया जेबो सिमा गैया। बेखौ दायित्वखौ नोंथांमोनानो लानांगोन। जायफोर ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरिफोर दङ, फोसावगिरिफोर दङ, बिथांमोनानो बे दायित्वखौ लानांगोन। धोरोमारि आफादा बे दायित्वखौ लानांगोन। आरो नोंथांमोना ओरैबायदि गिदिर मोनसे खामानि मावदों दिल्लीयाव, जाय मानसिखौ फरेस्टमेन होननानै बुङो, जादब पायें, बे जादब पायेंनि जि मोनसे बान्था होबाय नोंथांमोनहा, बे मेसेजआ बिराद गिदिर जायो। बेनिफ्राय देरसिन, बेनिफ्राय साबसिन मेसेजआ मा नांगौ? दिनै जोंनि गेजेराव सम सम ओरैबायदि सावरायनाय जायो। दाख्लैबावै आंखौ जोंनिनो मानिजाथाव आथिखालनि आसाम सरकारनि मन्त्रि इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों जे बर' थुनलाइ आफादनि माखासे बान्थाफोरखौ जोङो बर'नोल' होआलासिनो जोङो गुबुननोबो होनानै बर' हारिनि राव थुनलाइयारि दिनै मुलुगाव जौगाबाय, बेनि मोनसे मेसेजखौ होनांगौ। नोंथांमोना इतिमध्य बे खामानिखौ मावबाय। दा बर' थुनलाइ आफादासो उन जाबाय। नोंथांमोना जिबायदि खामानि मावदों, बे खामानि मावनायनि थाखाय आं दिनै बर' थुनलाइ आफाद जानानै अराय सम साबायखर बावनो लुबैदों जोंनि ब्रह्म धोरोमनि दैदेनगिरि बिथांमोनखौ। नोंथांमोना गुरुदेब कालीचरण ब्रह्मनि जि फोरोंनाय, बिथांनि बोसोन, बिथांनि बाणी, बे बान्थानि गेजेरजोंनो दिनै दुलाराय आसाम, दुलाराय भारत, दुलाराय बुहुमाव मिथिहोदों गुरुदेबआ सोर। बिथाङा जायफोर बे बान्थाखौ मोनदों, बिथांमोना साननो गोनां जागोन जे गुरुदेबआ सोरमोन, गुरुदेबनि बिहोमाया बर' हारियाव बेसेबां। दिनै नोंथांमोनाथ' गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ, बिथांमोना नोंथांमोननो गोबां बाथ्रा मिथिहोयो। निश्चय आं दायो जेखौ बुंदों नोंथांमोना बेखौ खोनाखाबाय, मिथिखाबाय। नाथाय मोजां बाथ्राखौ जोङो गले गले बुंबाबो, खोनासंब्लाबो खोनासंनो जाया। धोरोमनि बाणी, धोरोमनि बोसोन नोंथांमोना नाय, कुरानानो जा, बाइबेलानो जा, नोंनि गितायानो जा, जोंनि बाथौ धोरोमनि, जोंनि ब्रह्म धोरोमनि धोरोम बिजाबखौ लानानै जोङो सानफ्रोमबो आवरायबाय थाब्लाबो जोङो बेखौ खोनासंनो बाया। आरो बेनिफ्राय जों माबा मोनसे फिथाइखौ मोनो, बे जोंनि खोथा। आरो बेखौ लानानैनो दिनै सारा बुहुमनि सुबुङा थांनानै दं। नोंथांमोना दि दासिमबो बिश्व शान्तिनि थाखाय जि मोनसे यज्ञ होबाय थादों, सानथामसिम नोंथांमोना होबाय थादों। सोरबाया बुंनो हागौ, सोरबा थौले गोसोनि मानसिया बुंनो हागौ बेजों मा फिथाइ मोनदों। नाथाय जेब्ला जोङो सागर गेजेराव अन्थाइ थरसे खुबैगोन, बे सागर गेजेराव अन्थाइ थरसे खुबैनायनियाबो मोनसे गुथाल फैयो, जाय गुथाला फिसा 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 जानानै फिसानिफ्राय फिसासिन जोबथा समाव जोबनानै फैयो। बेनि गोहोमा सागराव गोलैदों। थिग बेबायदिनो जोंनि यज्ञनि जि फिथाइ, बे फिथाइखौबो सुबुं माहारिया
जों मिथियाखै नाथाय बिनि फिथाइखौ जों मोनो बेबायदिनो जोंनो गुरुदेवा गोबां बोसोर होलांदों जाय समाव जोंनि हारिया थागोन ना थाया आइडेन्टिटिनि मोनसे क्राइसिस फैबायमोन आंनि बिदा गेदेर महरै अमरेन्द्र ब्रह्म बिथांमोना बांसिन मिथिगौ बिथांमोना मोनसे समाव जोंनि जांख्रिथायारि जोहोलाव जोंनि गेजेराव मनरन्जन बाबा बिथांमोन दं बिथांमोना गोबां बाथ्राखौ जोंनिफ्राय बांसिन मिथियो नाथाय जों जाय बाथ्राया नंगौ बेखौ जोङो बुंनो थाखाय फासयनो नाङा जाय बाथ्राया सैथो बेखौ जोङो समाजनो जोङो हारिनो मिथिहोनो थाखाय जों फासयनो नाङा गुरुदेवनि बोसोन गुरुदेवनि बिहोमाखौ हारियाव गोबाङा सिमान लायाबो जानो हागौ नाथाय बिथाङाथ' हारि दानायनि जि बिथा फाउन्डेसन बेखौथ' बिथाङानो खालामदों ना जों दिनै बुङो जे गुदि फरायसालिनि फोरोंगिरिफ्रालायनो माने बिसोर जाबाय बिथाखौ गायसनगिरि बिथाया थिग जाबा गोजौआव थिग जायो बर' हारिनि बिथाखौ गायसनगिरिया जाबाय गुरुदेव कालिचरण ब्रह्म जायखौ गुरुदेव कालिचरण मेथ्स होननानै बुङो बिथाङा जेब्ला मुगै जादोंमोन नासय जादोंमोन दहाय जोंहा दावबायसा फंबाय बुंलांगोन बिथांनि गोसोआ गाबखांदोंमोन जे बर' हारिया थागोन ना थाला एसेबां मोजां राव दङ बेहा एसेबां मोजां मोनसे हारिमु दङ बेहा एसेबां मोनसे सोदोमस्रि गोनां मोनसे हारि बे बर' हारिनि सिनायथिया थागोन ना जाय हारिनि गेजेराव ओरैबायदि माखासे गाज्रि खान्थिया बाहा लाबायमोन गोरों मानसिफ्रा लासै लासै नागारबायमोन बर' होननानै बुंनानै लानो लाजिबाय गुबुन हारियाव बारस्लायलांबाय गुबुन धोरोमाव थांजोब्बाय हागौमोना बियो दिनैदि नोंथांमोना अथ' समायना रमायना ड्रेस गाननानै दख'ना गाननानै बेवहाय समायना मोनसे थासारि सोरजिहोदों जों बे थासारिखौ मोनगौमोन ना गुरुदेव नङामोनब्ला दिनैनि जोंनि गेजेराव जायफोर मोनसे दोहौ फैदों समाजखौ फोसाबनायनि बेथ' गोबां उननि बाथ्रासो बियो बे उननि पर्यायनि बाथ्रा नाथाय गिबियाव जाय लाखिदों बिथाङानो जाबाय जाय सुबुङा हारिखौ बुहुमाव सिनायथि होनायनि मोनसे भिजन लानानै मोनसे मिशन लानानै खामानि मावदों बिथाङा जाबाय गुरुदेव कालिचरण मेथ्स एबा गुरुदेव कालिचरण ब्रह्म जों दिनैहाय बिराद हांखुर जादों जे बर' रेजिमेन्ट नांगौमोन जोंनो बर' रेजिमेन्ट नांगौमोन बे बाथ्राखौ गुरुदेवा साइमन कमिसना जेब्लानाखि भारताव माबायाव फैदोंमोन आसामाव फैदोंमोन 1922 ख्रीष्टाब्दआव 1922 साइमन कमिसना इंराजफोरखौ लोगो हमदों बिथांखौ लोगो हमनो होआखैमोन नाथाय बिथाङा मोनसे टीम दंमोन नों शिलं बायदियाव थांनानै साइमन कमिसनखौ लोगो हमनाया बै समाव हाजो खर'आव थास' बिदै नागिरनाय बायदि मोनसे थासारि नाथाय बिथांमोना हारिनि स्वार्थआव शिलंआव थांदों थांनानै लोगो हमदों गोसोखां बिलाइखौ खायदों साइमन कमिसना बुंदों जे नोंथाङा आंनो बर' सेंग्राखौ लानानै फै बै समनि बर' सेंग्राफ्रा जेब्ला बिथाङा फैनानै बर'फोरखौ खावलायबाय आंनो आर्मियाव सोनो बर' सेंग्रा नांगौ मोनाखिसै बिथाङा दिनै जोङो मोनदोंना बर' रेजिमेन्ट जाय बाथ्राखौ बिथाङा साननानै खामानि मावदों 1920 मायथाइयावनो दिनै जों बेखौ गाबबाबो मोनाखिसै नाथाय बै समावनो साइमन कमिसना बुंखादोंमोन आं बेखायनो बुंदों बिथाङा सासे बिराद भिजनारि लिडार बाथ्राया बुंदों जोंना लिडार नोंथांमोना नुगोन जे
असमिया समाजाव शंकरदेव माधवदेवनि जायगाया रावनिबो गाहायाव दं। गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जायगायाबो जोंनि हारियाव रावनिबो गाहायाव थानो नाङा। बिथांखौ जों जेब्लायबो गोजौ मासियाव दोननांगौ। मानोना बिथाङा हारिनि आर्किटेक्चार बिथाङानो बानायलांदों हारिखौ। मोनसे समाव इंराजफ्रा बर' हारिखौ मा होननो नागिरदोंमोन? क्रिमिनेल रेस, फोसावनो बाखि। हिन्जाव बोनाय, सिखाव खालामनाय, डाकाइट खालामनाय, जौ लोंनाय, जौ संनाय, अनेक गाज्रि खामानिजों लोब्बा थानाय होनब्ला बर'आनो मोननो। दा बेखायनो इंराजफ्रा जायखौ हमनो मोनो मा मानसि बेयो बर' हारि, मा मानसि बेयो बर' हारि, थाङै थाङै मा जानोसै होनबाथ' बिसोर माने रेसावनो दंखायो, माने क्रिमिनेल रेस बे हारिया। नाथाय बेखौ सोर बासायखो? गुरुदेवा बासायो। हारिखौ बिथाङा बिराद गिदिर अलखदाव गोलैनायनिफ्राय जोंखौ दिनै सोरांनि आलारिखौ जोंनो मोनहोदों। बेखायनो बिथाङा जोंनि नंगौ आङो गुबुन धोरोमाव फोथायो, नाथाय जों बे बाथ्राखौ बुंनो फासयनो नाङा। गुरुदेवा सासे गुरुल' नङा, जों जायखौ बुंदों हारसायाव महापुरुषनि बाथ्रा, बिथाङा सासे महापुरुष। दिनै बिथांनि फोरोंनायखौ लानानै जों गोबां आवगायबोदों। आं दि दहाय बुंदों क्रिमिनेल रेस होननानै जुदि फोसावजायोमोनब्ला जोंनि हारिनि अबस्थाया मा जागौमोन साननानै ला। बिथांजों लोगोसे बेलबुंराम कसारी बिथांमोनखौ लानानैनो बे खामानि मावदों। आरो बिथांनि साननाय, बिथांनि गासैबो सानस्रि सानथौ बर' हारिखौ माबोरैहाय बुहुमाव गेरेमसा हारि दानायनि सिमां, जाय सिमांखौ जोंहा बड'फ्रा नुदों, जाय सिमांखौ जोंहा बिनेश्वर ब्रह्मआ नुलांदों, जाय सिमांखौ जोंनि बिहुराम बर'आ नुलांदों, बे सिमांखौ नाथाय गुरुदेव कालीचरण मेस गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि महापुरुष बिथाङा 1929 मायथाइयावनो नुनांदों। बिथाङा महापुरुष नङासो। बिथांनि जि होलांनाय सोरां, बिथांनि जि होलांनाय गियान, बेखौ लानानैथ' बै समनि गवालपारा जिल्लायाव बर'फ्रा सिगांग्रो गियाननि आलारिखौ मोनजेनदों। नङाबाथ' गैयामोन बर'फ्रा। सरनिया कसारी माबोरै थाङा? मदाहिया बोरै थांनाय? मदाहियाबो बर'फोरसोमोन। मदाहिनि बाथ्राया बोरै जाखो? बे समाव बिराद बर'फ्रा जौ लोङोमोन जाहैबाय। जौ लोंनानै ओरैबायदि माखासे मानसिफोर दंमोन जाहैबाय, बिसोर सानफ्रामबो जौ लोंनानै समाजाव दिगदार खालामो, न'खराव दिगदार खालामो। बेनिफ्राय बिसोरखौ माने जायगा होबाय, नोंसोर बाव थानांला, बेयाव थायो। मोनसे जायगायाव ज' थाहैबाय। बिसोरबो रागा जोंनाय होनबालाय जोङो बर' नंलालै, जों दिनैनिफ्राय मदाहि जानोसै। मदाहि जानो थांबाय। गुरुदेवा जुदि फैयामोनब्ला बे रोखोमनि गावस्रा जोंनि हारियानो गैयामोन। सरनिया कसारी, जाय सरनिया कसारिया दिनै बर'फोरनि सिसिना, बिसोरथ' बर'सोमोन ना। सरन लायै लायै सरनिया कसारी, बिसोरो जेसेबांखि एंग्राया नङा होनब्लाबो सैथोआ बेनो, जारिमिना बेनो। सरनिया कसारी दिनै बिसोर बुंनो नागिरदों जे जोङो बर'नि मुल, जोंना बर'आनो गाहाय होनना बुंनो नागिरदों। मानो? जेब्ला एनआरसिनि खामानि मावदों, माखासेखौ नुहैदों जे गुदियाथ' बिसोरना बर'आनोमोन। बेयो मा फोरमायनांगौ? बिसोर बर'निबो थांबाय। आरो सरन मानो लाखो?
बेखौ नुनानैथ' गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि महापुरुष बिथाङा हारिनि माखासे आसार खान्थिखौ फोसाबनायाव गावखौ बिथाङा बाउसोमो आरो बिथां नङामोनब्ला आं दहायदि बुंदों जोंनि हारिनि गेजेराव बर' होननाया बेसेबांदि थागौमोन साननो गोनां बिथाङा माखासे बै समनि लुबैजानाय माखासे खामानिखौ बिथाङा फोसाबबोदों दहाय जोंहा दावबायसा फंबाया बुंलांदों इयो बिथाङा जे अमा फिसिनाय दाउ फिसिनाय जौ संनाय जौ लोंनाय बेफोर गासैबो जोंनि हारिनि सिनायथिखौ ओरैबायदि गेहाव लांदोंमोन आरो बेनिफ्रायनो गोरों माखासे मानसिफ्रा हारिखौ नागारनानै गुबुन मोनसे सिनायथि बिथांमोना लानो बाध्य जादों बे समनि थिननायमोन मानोना गोरों मानसिया सोलायनायखौ लुबैयो जेब्ला मोनसे समाजाव सोलायनाया फैगोन अब्लासो जौगानाय फैयो जोंनि हारियाबो बै समावहाय सोलायनाया जुदि फैयामोनब्ला जों दिनैनि बिथाथियाव सफैनाय नङामोन आंनि दहाय बुंदों जे बै समनि बोखावजाय गवालपारा जिल्ला जोंनि गागि लिरगिरि बेखौ नुब्ला जोङो फरायसा समावनो जोंहा मा जायोमोन जोंनि थैया दुंखांखायोमोन कमल कुमार ब्रह्म चरन नार्जारी बिथांमोननि लिरनायफ्रा बै समाव जोंनि हारिखौ आसामाव ओरैबायदि इस्टाब्लिश खालामदों बिथांमोननि थुनलाइ सोरजिया ईशान मोसाहारिनि बायदि थुनलाइ सोरजिया बेनि आन्दोआवसो बेनि आन्दोआव दङ महापुरुष गुरुदेव कालीचरण ब्रह्म बेखायनो जोङो बिथांनि जि प्रासंगिकता बेखौ जोंनि लाइमोनफोरनि दायित्व लानांगोन बिबान लानांगोन गुरुदेवा मा मावदों हारिनो मा होलांदों बेखौ नोंथांमोना साफा ब्रह्म धोरोमनि सिबियारि हिसाबै गुरुदेवनि बोसोन गुरुदेवनि बाणी गुरुदेवनि फोरोंनाय गुरुदेवनि आदर्श बेखौ रायजो राजानो मिथिहोनाय गुवारनिफ्राय गुवारसिन फोसावनाय बे खामानिखौ नोंथांमोना मावनांगोन बे आंनि खावलायनाय दिनै बर' थुनलाइ आफादनि गेजेरजों जों गोबां बिजाबखौ जोङो बर'निफ्राय गुबुन रावाव सोलायनायनि माखासे हाबाफारि लादों आरो आं लुबैगोन जे जोंहा गुरुदेवनि सोमोन्दैबो लिरनाय जुदि मोजां बिजाब दङबा जों बेखौबो असमिया नङाबा बेंगलि रावाव जों राव सोलायनायनि बिबानखौ जोंनो जुदि होयोबा नोंथांमोना बे खामानिखौ बर' थुनलाइ आफादा मावफुंनो थाखाय साखाफारा जानानै दङ मानोना बिथांनि बिजाबखौ जेब्ला जोङो फोसावगोन असमिया मानसि सोरबा बेंगलि मानसि बिथांमोना दिनै जेसेबां मिथिगौ बेनि बांसिन बाथ्राखौ मिथिगौ बे दायित्वखौ जेरै ब्रह्म धोरोमनि सिङाव जोंहा गोबां गोरों दङ जेरै डक्टरेट दङ गोबां डक्टरेट दङ जोंनि गेजेराव बिथांमोननि बे दायित्वखौ होनांगोन आरो बेखौ जों मावनांगोन जोंनि मानसिखौ जोङो जोंनिल' होननानै जोङो हमथा लाखिबाय थाबा जानाय नङा गुरुदेवा जोंनिसो बेखौ जोङो बेलेगनो होआ बिदि सानबा जानाय नङा जेब्ला बिजाबखौ नुगोन मानसिफ्रा साननो बाध्य जागोन जे गुरुदेवनि बिहोमाया बर' हारियाव इसा जायफोर ब्रह्म धोरोमखौ फोथाया बिथांमोनाबो साननो बाध्य जागोन मिथियै बाथ्राखौ मिथिगोन जे बिथांनि बिहोमाया इसा आं बेखायनो खावलायदों बे गोथार जे मोनसे जौसांनि गेजेरजों जोङो हारिखौ दिनैनि दिनाव जोङो ज' खामानि मावनानै आवगाय होनांगौनि बिबाना जों साफ्रोम हाबो दिनै जोंनि गेजेराव धोरोमा गुबुन दङ आं दिनै बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि महरै ओरैबायदि माखासे जेंना मोगा मोगि जादों जाय
जेंना जेंगोनाखौ दहाय जोंहा मेल बेखेवगिरि बिथाङा एसे बुंलांदों। नाथाय जोङो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि हिसाबै जों नाथाय इजियाव गोरलैयाव जों कमप्रमाइज खालामा। जों हारिनि राव थुनलाइ हारिमु जोंनि सिनायथिखौ लानानै जों मालाबाबो जों कमप्रमाइज खालामा। जोंहा गोबां आंखाल फैदों। नोंथांमोना जुदि बुंजागोन होननानै सानोबा आं फंनैसो बाथ्राखौ बुंनो लुबैदों। धोरोमनि अनगायैबो एसे राव थुनलाइ हारिमुआ दिनै मावगासिनो दङ। दिनै नोंथांमोननि नैबे जोंनि मोखाङाव जाय फरायसालि दङ बर' बिजोंनि फरायसालि, बेवहाय फरायसानि आंखाल। गोबां बर' बिजोंनि फरायसालि दङ, फरायसालिया गंबा जिल्लायाव सरकारि एल पि स्कुलाव 6000बो फरायसा गैया। एल पि स्कुलाव गंबा जिल्ला क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर, उदालगुरि फोरोंगिरिनि आंखाल। दहाय जोंहा एमएलए बिथाङा बुंदों आरो बिथांमोना माखासे खोथाखौ मिथिया जों दिनै मा मा खामानि मावबाय थादों। सरकारजों एखेबारे जोङो सावरायदों। सासे जेराव फोरोंगिरि दङ, जेराव फरायसा दङ, बेवहाय सानै फोरोंगिरि हरनायनि खामानिखौ जों मावगासिनो दङ। नाथाय जोंहा देरसिन जेंनाया फैदों मा? फरायसानि आंखाल। फरायसानि आंखाला बोरै फैदों? फरायसानि आंखाला मोननै दिगनिफ्राय फैदों। सरकारिया मोनसे फैसारि खालामदों, फारसेथिं जोंनि गोसोनि साननायनि मोनसे बेमाराव जों गोलैदों। सरकारिनि पलिसियाबो खम नङा। बर' बिजोंखौ बुथारनायनि जि पलिसि, बे पलिसियाव सरकारनि जि खामानि मावनाय खुनु गदे खम नङा। रायजो राजा नोंथांमोन, जों दिनै हमदांनो हादों। जों दिनै जुक्तिफोरखौ होनो गोनां जादों सरकारजों। आरो जों बेखौबो मिथिगौ, धोरोमजों लोगोसे रावाबो थानांगोन, धोरोमजों लोगोसे थुनलाइ थानांगोन, धोरोमजों लोगोसे हारिमु थानांगोन, धोरोमजों लोगोसे सिनायथि थानांगोन। जों दिनै मास्टार रेसनि बाथ्रा बुंदों। महापुरुष गुरुदेवा जि सिमांखौ लानानै खामानि मावलांदों, बेनि आन्दोआव राव थुनलाइ हारिनि सिनायथि, बेनि थाखाय बिथाङा खामानि मावदों। अब्ला जों दिनै कमप्रमाइज खालामनायनि मोनसे सम नङा। दिनै माखासे रायजोफोर दङ, जाय रायजोआ दिनैबो भारत संबिजिराव बिथांमोननि रावा गनाय जायाखै। दिनै मिज'फ्रा हाहाकार जे मिज' रावाबो एथिकेलाव हाबनांगौ, बिथांमोना रायजो दङ। मेघालया रायजो दङ, दिनै बिथांमोननि रावा एथिकेलाव हाबाखै, बिथांमोना दिनै हाहाकार जादों। नोङो बे अरुणाचल रायजोआव प्राय 14थासो दङ राव, फिसा बबे रावा हाबगोन? नाथाय जोंनि बर' रावाथ' रायजोबो गैया, जोंहाथ' रायजोआनो गैया। अब्लाबो जोंनि रावा दिनै भारत संबिजिरनि 90 थाखो थिसनजानाय मोनसे राव। नोंथांमोना जेब्ला नुगोन, बेनि आन्दोआवबो महापुरुष बिथांनि बेसेबांबा गिदिर बिहोमा दं। गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि बिहोमा, बिथाङा दानानै गालांनाय बिथायावबो जों दिनै खामानि मावदों। समजों लोगोसे साननाय गुबुन गुबुन जादों, धोरोमाव गुबुन गुबुन थांदों। नाथाय बिथाङा बानायलांनाय बिथायावबो जों दिनै गसंनानै खोथा बुंनो हादों। क्रिमिनेल लेस होनजानो नागिरनाय हारिया, बे हारिनि रावा मोनसे समाव जोंखौ मा बुंगोन? डाइलेक्ट द'आ बर'फोरखौ मुलि नालाय बर'फ्रा मा राव दं जेबो गैया। दिनै बे बर' रावा गुरुदेवनि जि नाजानाय, महापुरुष कालिचरण ब्रह्मनि जि नाजानाय, बेनि गेजेरजों बिहोमा मोनै जों दिनै जेरैहाय मोनसे सागर जानो थाखाय फिसा दैसाफ्राबो बिहोमा होयो।
फरथिं अखाया जेरै दैसा बानायो सागर बानायो गुरुदेबनि खामानि मावनायफ्राबो जोंनि हारि दानायाव गोबां बिहोमा होलांदों रायजो राजा नोंथांमोना। आरो आं बेखायनो खावलायदों जोंनि लाइमोनफ्रा जोंहा गोबां गोरों मानसि दङ। आं मिथिनायावथ' जों जुदि दिनै नायबिजिरोब्ला ब्रह्म धोरोमनि गेजेरावनो लेखा गोरोंआ बांसिन दं। मोनसे समाव उदालगुरिखौ नङा मंगलदै दरं जिल्ला बायदियाव खायजामाथि ओनसोल होननानै बुङो बयबो गिखायोमोन। बर' हारिखौ दैदेननो हानाय मानसिफ्रा गोदो खायजामाथियाव बिराद दङ। आंनि बिदा गेदेर अमरेन्द्र ब्रह्म बिथाङा गुवाहाटियाव थायो, आङो लोगोआव थायो, जोंहा सोमोन्दो खाथि जों जाया। बिथांमोननि बिहोमाया गोबां। नाथाय समनि फाखनाव बे खायजामाथिया मानिबा थाखाय फेर जाबाय आरो बेनिफ्रायनो उदालगुरि ओनसोलाव बर'फोरनि सिनस्रिया बायदों होननानै आं बुंदों। जुदि बै समनि खायजामाथिया थानाय मोनब्ला उदालगुरिखौ रावबो दांनो हायामोन। उदालगुरि बायदियाव बर'फोरनि जिनोखि बट बिथांमोननि सेन्स, बिथांमोननि जिनोखि हारिखौ मोजां मोननायनि गोसो, बे ओरैबायदि नुजादोंमोन जों बेखौ उन्दै समावनो मोनदांबोदों। आरो नोंथांमोना मिथिगौ जे खायजामाथियाव बांसिनानो ब्रह्म धोरोमनि फोथाया। बेखायनो बे कन्ट्रिबिउसनखौ बे बिहोमाखौ जों मावनो नाङा। आं बेखायनो खावलायदों जारिमिना नंखाय बाथ्रा बुङा रायजो राजा नोंथांमोना। आं दिनै लेक्सार होदों, मानिबा जाहोनाव आं गाबोन फैनोबो हागौ। जेब्लानाखि जोंनि गुरुदेबनि जोंनि महापुरुषनि खामानि दामानि मावनायखौ नोंथांमोना लिरनानै गालांगोन, बे अराय सम थालांगोन। नाथाय खोथाजों बुंनाया थानाय नङा। दिनै जोङो जि लिरनानै गालांगोन बे हाजार बोसोरनि उनावबो बे गोथां जानानै थागोन, मिथिगोन। बेखायनो जारिमिनखौ जोङो सोरजिनांगोन। दिनै बर' हारिया जारिमिन गैया। जोंनि बुंबाय थायो बर'फ्रा जारिमिन गैया, जारिमिन गैया। जारिमिना बोरै थानो? नोंनि मानसियानो जारिमिनखौ सोरजिनांगोन, नोंनि मानसियानो जारिमिनखौ लिरनांगोन। नों गुबुननि सायाव सोनारबा जागोन नामा? जारिमिनाथ' बिदि नङा। दिनै हारसाफ्रा जोंनि जारिमिनखौनो खोमोरजोब्बाय। जों दिनै बिसोरखौ दाय होआबो जाया। मानोना बिथांमोना जोंनि सिनायथिखौनो फोजोबनो थाखाय नाजाखादों। थिग बेबायदिनो आं दिनै खावलायगोन महापुरुष गेदेमानि जिबायदि खामानि मावना बिथांनि सानस्रि, बिथांनि सानथौ, बिथांनि समाज दानायनि, हारि दानायनि बे गासैबो बाथ्राखौ लिरनांगौनि बिबाना नोंथांमोननि। नोंथांमोना बेखौ बुंनो जानाय नङा जे उमुगा लिरनांगोन, थुमुगा लिरनांगोन, जानाय नङा। बर' हारिनि जारिमिनखौ लिरनांगौबा बर'आनो लिरनांगोन। गुरुदेबनि सोमोन्दै लिरनांगौबा, महापुरुषनि सोमोन्दै लिरनांगौ, नोंथांमोना लिरनांगोन। गुबुन लिरबा बे गोरोन्थिबो जानो हागौ। निश्चय बे बेलायाव दिनैनि दिनाव आं जा मिथियो नोंथांमोना खुनु बे बिथिङाव उन जानानै थायाखै। नोंथांमोना गोबां खामानि मावदों। दिनै जोङो बर' बिजोंनि सोमोन्दै आं दहाय बुंदों। बर' बिजोंनि फरायसालि गैयाबा जोंहा मा खालामो? जोंनि दिनै माहारिबादनि बाथ्रा बुंदों, जातीयताबादनि बाथ्रा बुंदों, नेसनेलिज्मनि बाथ्रा बुंदों। बे माबोरै फैदों? नोंनि राव, नोंनि थुनलाइ, नोंनि बिजों। जाय हारिया राव गैया, थुनलाइ गैया, बे हारिया मालाबाबो बुहुमाव थांनानै थानो हाया। जोंनि हारियाबो दिनै गोबाङा बुंनो हागौ जे जोंनि रावा दिनै भारत संबिजितनि 80 फारियाव हाबबाय, जोंनि रावा थैलिया। नाथाय बिदि नङा।
बेयो खालि गोसोआव गोजोननायल' जागोन बेयो रावा थानांगोन नोंनि बिजोङा थानांगोन दिनै जोङो बिजों मोननाया 61 बोसोरल' जादों 1963 मायथाइनिफ्राय दिनै जोङो 61 बोसोरल' जादों बुंनो थांब्ला दिनै जोंहा बावनो बिराद गिदिर मोनसे क्राइसिस फैदों हारिया थागोन ना थाया बिजोङा थागोन ना थाया सरकारनि पलिसिया मोजां नङा आं दहायनो बुंखादों जेरावनाखि एलपि स्कुल दङ बर' ओनसोल जेरावनाखि दङ बा मडेल स्कुल गायसनना हैदों बे मडेल स्कुला कमप्लिटलि इंराजि आरो बुंनाय जादों जे बर' गथ'फ्रा इंराजि रोंला एलपि स्कुलाव फरायबा इंराजि रोङा एलपि स्कुलाव फरायबा हिन्दी रोङा बिसोरो कम्पिटिसनाव हाबनो हानाय नंलिया जाम्बा जाम्बि जाजोबसिगोन बे साननाया ओंथि गैया आइ आफा नोंथांमोना बे बाथ्राखौ जुदि सानोब्ला आं बुंनो लुबैयाखै जे गासैबो बर' बिजोङाव हगारनांगौ होननानै माखासे इंराजियावबो हगारगोन माखासे हिन्दीयावबो हगारगोन नाथाय नैबे साननाया फैनो नाङा जे आंनि गथ'खौ आं एलपि स्कुलाव हगारोबा बर' बिजोंनि फरायसालियाव हगारोबा आंनि गथ'आ इंराजि रोंनाय नङा बे साननायखौ लाबोनो नाङा दिनै जोंनि गेजेराव जायफोर दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बांसिनानो बर' बिजोंजों फरायबोनाय जोंबो बर' बिजोंजों फरायबोनाय मानसि जों हानायमानि नोंगौ दिनै इंराजियाव बिराद गोरों नङा मानोना इंराजिया आंनि बिमानि रावानो नङा एसेनो गोरोन्थि जाथार नाथाय जोङो गासैयावबो जेब्ला इंराजिखौनो जाजानो लुबैयो नोंनि हारिनि सिनायथिया दङ नोंहाबो मोनसे डिस्टिंक्ट आइडेन्टिटि दंना जों दिनै मोनथाम सुक्ति खालामोबाय रायजो राजा नोंथांमोन माखौ लानानै पृथिबियाव नागार नोंथांमोना भारताव नोंथांमोना नागार जे बबे मोनसे हारिया मोनथाम सुक्ति खालामो नोंथांमोना मोननाय नङा बर'फ्रा खिन्थु मोनथाम सुक्ति खालामबाय बिएसि खालामबाय बिटिसि खालामबाय बिटिआर खालामबाय आरो मा खालामबावगोनथाय समासो खोन्थागोन मानोना जोंहा दिनैबो गोसोआ गोजोनाखै माबा मोनसे नांबावगौ दङ बेबायदि हारिनि मोनथाम सुक्ति खालामबोनायनि उनाव नों जुदि बुङोबा जे बर' फरायनानै बर' राव रायलायनानै जाम्बा जाजोबसिगोन बे गनायथावना नङा जोङो आफाद हिसाबै जोंहा मोनसे दायित्व दङ बर' फरायसाफोरा एखे खामानिखौ मावदों बर' थुनलाइफोरा एखे खामानिखौ मावदों फोरोंगिरि गैया फोरोंगिरिखौ जोङो थिसनहोदों स्कुलफ्रा प्रभिन्सियेलाइज जायाखै बेखौ जों प्रभिन्सियेलाइज खालामहोदों आरो आं दहायनो बुंखादों जोंहा मोननै बिराद गिदिर चेलेन्ज दङ मोनसे जाबाय जोंनि सरकारनिफ्राय मोनसे जाबाय जों गावनिफ्राय दं आंहाथ' गिनाय दङ जेब्ला जोंनि स्कुलफ्रा गैया जागोन जोंनि रांखान्थिया लोरबां जागोन मानोना बर'फोरनि गेजेराव बांसिन साख्रि मावनाय दं होननानै बुङोबा फोरोंगिरि एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल हायार सेकेन्डारि कलेज ओरै इउनिभार्सिटि दिनै गंथाम मुलुगसोलोंसालियाव बर'आ बिफान हिसाबै फोरोंजायो आरो गंसेया फुल प्लेटेड जायाखै बे गंथामा मा गुवाहाटी मुलुगसोलोंसालि कटन मुलुगसालि कटन इउनिभार्सिटि बेनिफ्राय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि फुल प्लेटेड मोनसे जायाखै डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि बे दिनैबो मोनसे लेंगुवेज लार्निं सेन्टार हिसाबै खामानि मावगासिनो दङ बिनि थाखाय जों खामानि मावदों मावैनो बेखौ जों फुल प्लेटेड मोनसे इउनिभार्सिटि खालामनो थाखाय जों नाजादों